खुलुमबाय दिनै 26 फेब्रुवारि 2024 समबार बर'नि मुंदांखा एक्टर ओम प्रकाश केरकातारि बिथाङा दिलीप बसुमतारी बेस्ट एक्टर मासिनि बान्थाखौ देरहानो हादों बा आवग्रिनो हादों। बिथाङा सायखं सावथुनाव बे बान्थाखौ मोननो हादों। लोगोसे 1 लाख रांनि चेकबो मोननो हादों। बिथाङा बे बान्थाखौ मोननो हानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो इयुनाव बेबायदिनो सावथुन बानायनो नाजाबावगोन होननानै बिथाङा बुंदों। आरोबाव गंसे ट्राक आरो स्कुटिनि गेजेराव गिथाव बाथाव जाब्रबथाय जादों आरो बे गिथाव बाथाव जाब्रबथाय जानायाव सासे सेंग्राया जिउ गोमादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय तितिलिया ओनसोलाव गंसे स्कुटि आरो गंसे डाम्पार ट्राकनि गेजेराव गिथाव बाथाव सौदावनानै जाब्रबथाय जानानै स्कुटि सालायनाय सेंग्राया जिउ गोमादों आरो बेजों उनथिंजाय गाखोफानाय सेंग्राया गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय सेंग्राखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय जादों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय हिमां काश्यप, 24 बोसोर बैसोनि। दा बे जाथायनि सायाव गुवाहाटी पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। भाइराल जायोब्ला फेमास जायो, बे सानस्रिखौ साफ्रोमबो एक्टर आरो एक्ट्रेसफोरा नागारनांगौ। बेखौ नागारनो हायाब्ला नोंथांमोननि केरियारआ जोबस्रांगोन होननानै एक्टर जोंस्रां ब्रह्मआ बुंदों। मनालिसा हाज'वारिया बान्था देरहानो हादों। बिसानि बाथि बान्था राननाय हाबाफारियाव 2024 मायथाइयाव साबसिन फावखुंग्रि एक्ट्रेसनि बान्थाखौ चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि थागिबि मनालिसा हाज'वारिया साबसिन फावखुंग्रि महरै बान्थाखौ आजावनो हादों। लोगोसे बिथांनो 1 लाख रांनि चेकबो गथायनाय जादों आरो बिथाङा बे बान्थाखौ मोननो हानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। लोगोसे आरोबाव साबसिन हामसिन खालामनो नाजाबावगोन होननानै बिथाङा बुंदों। चेलेन्ज थायो, बेखौ दिरुननो खाबु मोनथोंखौ आङो रिक्वेस्ट खालामो डाइरेक्टरफोरनिसिम। एन्ड या मा सावथुनमोन बे सावथुना? आं जे सावथुन खालामदों बेयो जाहैबाय दाखा जोमै। फैबाय थानाय समावहाय मोनबेसेसो फिल्म प्रजेक्ट दङ आखायाव? फिल्म प्रजेक्टआथ' दायो आङो मोनसेल' फिक्स खालामनानै दोनदों, मोनथाम बिदिनो रायलायनानै दं आरो। आङो दिनै बे बेस्ट एक्ट्रेस एवार्डखौ मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। एन्ड स्पेशलि आं थेंक्स होनो सानो जोंनिनो प्रडिउसारफोर आदा पंकज, सोरां बसुमतारी आरो आदा मन्जित। सोरां बसुमतारी आरो आदा पंकजमोनखौ स्पेशलि आं थेंक इउ होनो सानो, मानो होनोबा बिसोरो आंखौ नै बे चान्सखौ होदों आंनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय। एन्ड आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो कि जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मोजां डाइरेक्टर बा स्क्रिप्ट राइटार, स्ट'रि राइटार बिदि ओंखारलांबाय थानो हाथों। ओमफ्राय जोंनि आर्टिस्टफ्रा गाव गावनि टेलेन्टसफोरखौ जे सिङावनि टेलेन्ट थायो बेखौ दिरुननो खाबु मोनथोंखौ आङो रिक्वेस्ट खालामो डाइरेक्टरफोरनिसिम। एन्ड या मा सावथुनमोन बे सावथुना? आं जे सावथुन खालामदों बेयो जाहैबाय दाखा जोमै। फैबाय थानाय समावहाय मोनबेसेसो फिल्म प्रजेक्ट दङ आखायाव? फिल्म प्रजेक्टआथ' दायो आङो मोनसेल' फिक्स खालामनानै दोनदों, मोनथाम बिदिनो रायलायनानै दं आरो। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।